जानो थांलायनोसै ओइनो पारला ओइनो जानो एकदम मिनिस्लु जालायबाय अमा बयलारसो लाबलायबाय इले मा अमा लाबनांगो बाजारनि दिनफोराव नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव फिन खेबसे बरायहरनाय जाफिनबाय स' दिनैनि भिडिअ'आ माबादि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय नायलांदो लोगोफोर दे मालाय बिनानावफोरा बाजार खालामनो फैदोंमोन मा लाखोबा बिगुमैखौ लाना बाजार खालामदो बिगुमै मिथाइबो नै बिनानावा थफ्ला थफ्लि लाना बाजार खालामदो र' दा बाजार खालामनायखौ खिथिगोन मा बायनाय नोंनिखौ जाहोआसै बेदर बायना होलांदो बायदि मोनदां मेजेम सिख्लाफोरजों बाजार खालामबा मा मोनजालायनांगौ बिनानावफोरथ' साहा जालांदो बुंगा जानि बिनानावफोर हाथाय खालामफैदो जानि बुवा होननानै नैलाय नोंनि बुवाखौ माबा आं नोंनि बुवानो बेखौ मिथिखाया होमबा नोंखौ बिनांखौ लाना बाजार खालामनायखौ ओंखाम जाना थांला थांला दे बिनानावफोरा थांसैनो साहा लोंना हाबफैदोंमोन जोंनियाव खाथियाव हाथाय जायोना ओइनो जानाया जिमिया रोगायो जोंहा बिनानाव दोंसो आरोलै गंगा जमुना नर्मदा लारि लारि मा बुजादों खादजोंसो दोङो देनां हरख'नानै ना खोना बिगुमैया मा हरगोन दिसु मा हरगोन बा लारि लारि बिगुमैया माला सालथिगोन आं नायदो र' बिसोरनि हाबा मोनजागोन देनां लारि लारि बेखिनि माला माबायाव खाम नोंलाय माथो लासोदो गंगायाव मा लादो माबा जोगोनार आलु कबि र' दोन अलकबिखौ बन बावनाय माबा बन बावनांगौ ओरैनो मस्ला खालामबा अल केयार मस्लाखौ बेयाव दोन लाबोनाय मनायाव माइ आथिं होजाया होमबा जमुना गंगायाव मनाखौ आथिङाव फारसे बान बेटारिजों फैनांगौ माला लांनो आथिं दानो खस्थ' जासिगोन र' आथिंखौ नोंखौ गावरनांसिगोन खालामनाय माखौ सायाव ओरैनो जाला नायो गलांबालाय सिख्लाफोर बाजार खालामफैनाय आरो मना मोनसे दङ खाना खारनो गुमिया थिखां मारगोन दे आथिंखौ ओरै गुवार खालामनानै सलायलांदो गंगा बारनानै दे सलायलांदो नायखो खनसे नाङा खानैबो गासैयाथ' मोखां खोबथेबाय थाबाय दे सर गुलुम लुमनो मब्ला लादो मै फारसि इलाय इखिबो गैला ओइ गंगाया गाहर मालाय जुमुनाया गाखोनियाव दे थां लासै साब दे मा बेदर लाबोदो दिनै बयलारसो लाबलायबाय इले मा अमा लाबनांगो बाजारनि दिनफोराव मा मैया इ बयलार काट कुट्रा बैसा बुस्थुखौ जायो दे लोगोफोर ना फैसानि थाखायनो अमा लाबा बिराद सैतारैनो बेग गिजि सुथेदो ओरैबायसा कनजुस जा बिमाया ओइनो बेग गिजिखौ सुथाबबाय थादो साख्रि मावो बिमाया मास्टरनि ओइ बिमाखौ होनबाय थानोङो खमसे खम अमाथ' लाबनांगो इ बयलारखौ काट कुटा बायसा जानो मोनलायलांबाय आं खालि बयलार आं बायाबा मुथुथे अमाखौनो मोनजाया अमाखौथ' बायखाया दाम गोसा होननानै जानांगोन गोथाव बुस्थुखौ जाबाय थानांगोन सुथाब बे गिजिखौ सुथाब दोन आं बायना होगोन दोन गारना दोन बे बोरायखौ सुथाबबाय थानाङा
आइबा थाखानिबो एख' बायनो फैसा हायासो माबा दुगा थारलासो बिराद खेफ्रिले कनजुसैनो लोगोफोर बेग बोरायखौ सुथायबाय थादो धोर जालां जाजोबगोन नै दाउफोरा गगन लायालां जालांथो इ बयलार काट टुक्रा बायसा बेदरखौ धोर बाबु कर्मआनो दिनै मोननै मोनथाम जमा थांलायनोसै बिनानावफोरखौ ग्रोब एंगारखांबाय फाय फाननो गोसोथार दिनैया जानायानो जानाय जायाबा ससमा खालागोन नोङो अ बर' फिल्मनि दाखु जिमि न'नि दे सना दे जिमि टाटा न'नि दे हा ओंखाम दै खनथाम होखादोलै अतरा बन्द खालामगोन न'आव नायफैबाय था नोंसोरो मानो लेट खालामबाय थायो नेनांगो खालामबाय थायो नों आं बायदि फारसेनिफ्राय मावदो गावासो फारसेनिफ्राय मावनाय जायो अमा आदारफोरखौ सोर अमा आदारफोरखौ सोर होजोबखो जानो थांलायनोसै इनो पारला इनो जानो एकदम मिनिस जालायबाय अमा जानो थांलायनोसै लोगोफोर अमा जानानै फैलायनोसै जानाय लोंनायाव एक्सपार्टखा आरो कर्मआवसो जानायाव जोङो नायलांबाय था लोगोफोर The next day मा जाखो थांनो नागिरनाया 12:30 जाबाय मैया लोंसोरानै उथिनाला दिनै थांगोन गाबोन थांगोन माबोरैलाय थांबाय मा मिनिस्लुट मैया लोंसोरानै खर'आ बोरैबा मोनदों डिउटि मावग्रानि जाव उथि 12:30 जाबाय सोरांबारां सान्दुं दुंनो थांबाय गाबोन थाङा 8 दिन जाफैबाय रावबो फाग्लाया इदि नङा इयो दि लोगोफोरा फन हरबाय थादो जा दुगैफैदो हायाबा मानो लोङोलै नङा दे बैसागो नङाबा नोंनि सुद नगो गेजेराव खनसे फैबावगोन गेजेराव फाया थांफाय खायसो मोनो आङो जि जोमालाय सिलाय गद्रेजफोराव सोजोबनांसिगोन नों थाबा मा खायसो मोनो आं मावनांला दे थां मावबाबो जासिगोन थांनानै बाय नुदोंना इयो माबायदि मानसि इयो निजिनि डिउटिखौ निजि मिथिया दि जोंनिया साख्रियाव सुटि मोनबाय थायोना सुटि मोनबानो दाथ' खाननैसो थाना मावनानै फैलायदो आरो 8 दिनल'सो जादों 10 दिन थायाबा रायगोनसो दा आंखौ राया 10 दिन गैयै मार्चनि लास्टफोराव फैनो हागोन दे उथि 10 दिन ग्रुप थाङाबा रायगोनसो ओइ था आं न'आव साफा माबायसै जादों गोसा दुंसोदों आं फैदो सोरांबारांनो एटायाव थांनो होननाय नुवाखै सान्दुंआ जि दुंदो खारां दिन फैलायबाय मानसि मा खालब खाजोब मानसि लोंबाल' मानसिया माबा फैनायनिफ्राय बेसे लोंबाय दख' कापसे लोंनासो थांगोन आरो थांबाबो लोङा माथो दासो ओंखाम जाखांबाय आरो आन्दुआ थाफैनो नागिरो थांसै गाबोन थांबा जाया दिनै खैदिन जाखो सानामा नोङो 2 तारिखनिफ्राय 2 3 4 5 6 7 8 9 10 8 दिनल' जाबाय 8 दिनल' जाबाय ओमफ्राय माबाया न' माबा जाबाय तारिखखौलाय मानो थाफायनाय सोंनांगौ दिना दा मोना थांबासो न' दिन जागोन दिना थांबाय 10 दिन थायाबा रायो इसोरो राया 10 दिन थायाबा रायो लोगोफोर सुटि आंनिया बेलेग मिथिबाय थांनो आं खायसो मोनथारो आं गैयाबा गावसा क्लेब बेदर होनानै जाबाय थानोसै जायोना जोंलाय हाग्रायाव मा बेदर मोनजानो मैया जासोना फैदो कर्मआवलाय मा जासोना